Hello, Bambula ơi, khubara maboरै dं? Khubara dङ? Dंसाबो खबरा? Hello. Happy थानांगौ. Happy थानांगौ. Happy दङ आङो. ओरैनो रायज्लायनो लुबैना फैदों. टाइम पास. साथाम दं. हेलौ. माथो खबर गैथारा मानसिफोरालाय? थांजोबलायबाय होनलाय? नोंनालाय माबोरैहाय बाबुला? हेलौ. सोरबा फैलाय थांलाय जागासिनो. हेलौ. हेलौ. बहा खारजोबखोब्रा? बड' मेकार. हेलौ माइनाव. ओंख्रिना मा जाखो? हाय. साबायखर दे साबायखर. आंनि लाइफआव जइन जाफैनो थाखाय रायज्लायनो लुबैनासो फैदों आं. हारसिं गोदाव सोराव मोनदों नालाय. आं नोंखौ हाबा लानोसै दे आयौ. हाबाखौ होननानै लायो होनलाय? बड' मेकार आदा हाबाखौ बोरै लायो? हाबाखौ बोरै लायो बाबुला खिथालाय होनलाय? आं बायदि मानसिखौ कुक माबागामानलाय बिदि होननांगोनलाय? माबोरै बड' मेकार आदा खबरफ्रा? जागोन ना जाया? आं जेबो बुंथ'नायानोलाय। उनाव रायज्लायगोन होनलाय? बिदिसै इस होनलाय?
आं लायो हाबा आयु बामबुलायाबो लायो ससे दानस'ना लांबानो जाबाय होनबालाय खर'जों हास'नानै ना मा बुङो बड' मेकार आरो बामबुला सानैबो नांलाय थिगसे जायनो देरहायैनो मोनगोन होनलाय लकेल बय मा खबरलै दंसाबो दे ओरैनो रायज्लायनो लुबैनासो फैदों आङो गोदाव सोराव मोनदों नालाय हारसिं मोजां आगै बिदिनो मोजाङै थादे ट्रेक्टरफोरा हालेवखांग्रा खायाखै बामबुला मोसारो मा होनगो आंनिसोखा नों आयु आंनिसोखा नों निरन्जय नार्जारि हाय हेल' दे बड' मेकार बामबुला लकेल बय निरन्जय साबायखर दै रोजा रोजा आंजों रायज्लायनो फैनायनि थाखाय निरन्जय मा खबर मेडाम दंसाबोलै मा बुंनो गावस्रा खबरखौनो लाला आंखो बिनिखाय दिनै आंजों सोर सोर रायज्लायनो फै दे होननानै फैदों आरो खेबसे होनलाय नोंनालाय बोरै निरन्जय बड' मेकार हालेवखांबाय दा हा रोगादों हा रोगादों दे बिदिनो मावबाय था बेनिफ्राय निरन्जय मा होनदों बावबाय खोमा ना आं रावखौ बावाखै गावसोरसो बावबाय मालाय आंखौ सापर्टखौनो होला आं साबस्क्राइबसो खालामजोब्बाय खोमा ना निरन्जय भाइ होनलाय सार निरन्जय सारसो होनांगोन आं बावाखैलै आङो बावाखै आंखौसो गासैबो बावजोब्बाय मालाय लाइक होआखैबा लाइक होदो दे सोर सोर लाइक होआखै आखाइथिं बड' मेकारमोन नोंनाव आंनि नाम्बार दंबा गाबोन कल खालाम दे माइनाव नोंनो गैया आंलाय सोरनिफ्राय मोननांगौ जाखो गैया आंनाव मोजां दा ओमफ्राय मा बुंबावनो दा होनलाय लाइक होआखैबा होदो होनलाय खेबसे निरन्जय फंबाय सार आंनि मेथाइ नुनो मोनसिगोन र' रायजोफोर बे मासावनो नायबा नुगोन नायबा नुला होनलाय साब्रैल'थार नों बहानिमोन माइनाव ओंखि बड' मेकार आदा आङो रङियानि दा बर्थमान गुवाहाटीनि जाना दंथ'यो होनलाय मा ओंख्रि सङाखैनो आङो मुला लाबोदों फवासे बेखौनो संगोन दा संथ'वाखै ओंखाम दंखायो भाजि संबानो जागोन दुइ साननि मैथा एवनाय दङ मुलाजों आलुजों दा संबानो 20 मिनिटावनो मोनगोन र' हारसिं नालाय दे आं ओंखाम जानि दे जा दसेब्लाबो फैनायनि थाखाय बड' मेकार हेल' माइ ब्रादारफोर मा जाजोबखोलै मा स्रिसि जाखो दे कमेन्ट हर बामबुलाया गोमाबाय नामा गिबाय नामा बड' मेकारखौ नांलायनो खिथानायखाय जाबाय सिमांनि रानि हायो आङो सिमां हादरा आंखौ नायनो हाया खोमा ना नों दाना नायनो हायाबालाय मारै कमेन्ट फरायबाय थाखांलाय जाम्बासियान नायनो हायाबा बोरै बामबुला मोसाहारि कमेन्ट होनबाय थाखांलाय नायनो हायामोनबा कमेन्टखौनो फरायनाय नङामोन आं बिखानि युरा
जाबाय सिमांनियानो थायो सिमां खादों बेखौ मिथिया नामा बेफोरबायदि आं बयबो आं बयखौबो समान रायजोफोरनि सिगाङाव रायज्लायगोन ना बयबो रायजोफोरनि सिगाङावथ' रायज्लायगोन ना बयबो माखौ होनखो बुजियाखै आं बुजियाखैलै माखौ होनखो सोर सोर दङ माथो स्रि स्रि थाजोबखो निरन्जय कतबा गल लागी बड' मेकातो भात खाबा गल आंल' दं नोंजों साब्रै दं साब्रै दं बामब्लाम रावबो गैया आंल' दं नोंजों दा दङथ' साब्रै दं JMR ग्रुप प्रडाक्सन फैदों हेल' मेम मा खबर हाय नमस्ते होननाय दंसाबो ओरैनो गेजेरावनो माबा मानसियानो मोनसे जाबाय थायो माबा बेमारानो हामनो रोंला थेवब्लाबो आं बेखौनो मोजां होननानै बुङो आरोना जेमार ओंखामखौनो जानो हायाखै आं न'निफ्राय फैनायनिफ्रायनो थेंक इउ लाखदान होनायनि थाखाय थेंक इउ सार थेंक इउ माबा मा होनो खुगायाव गाराय जालायबाय नै ओंखामखौनो जानो हाया ओमफ्राय मा खालामनो आरो बेखौनो मोजां होनना लायाबा बेमारानो जाबाय थायोबालाय बेनिखायनो आं मोजां मोनो आरोना बेखिनिखौ नोंनालाय बोरै माथो खबर सबरबो गैयालाय फन हरा बा मासे अन्थाइ बिखालिलाय गोसोम जाबायलै नों बेसेबा गोसोम जाबाय मा होनो मोखां बोरैबा दांबानो माने मा होनो बोरैबा सिफ्र मोनग्रा जाबाय दैयानो ओरैबायदि गाज्रि सरबाबो मोजां नङा आरो उफाय गैया आरो मा खालामनो 2 मास थानानै थांसिगोन र' बांला मोसाहारि मालानिफ्राय लोमजाखो आंनिया ओरैनो जाबाय थायो दसेनो जेमार सान्दुङाव थाबाय थादोंना मा सान्दुङावबो थायो थानाया ओमफ्राय दैयाबो बेसेबा गाज्रि बिगोमानि फिसालायानो बुंलायनाय जादों इयाव फैनानै गोसोम जाथारबाय मानसियानो होननानै मानसिफ्रा बुंजोबनाय जादों इमान गुफुरानो इयाव फैनानै गोसोम जाबाय होनना बुंनाय जादों उपाय गैया आरोना दैयानो गाज्रिबा ओमफ्राय सान्दुङावबो एसे थानाय जायो नालाय बिदि आरो खामानि मावना जाग्राया बिदिनो आरो मालाबा दै मोजां मोनगोन मालाबा माबा गाज्रि मोनगोन बिदि आरो नाम्बार दा बर्थमान हरनो हाथ'आ दै सरि बांबुला आं बिराद बेस्थ' थायो आरोना भिडिअखौनो लाबोनो हाया आङो सरि दै बांबुला सरि हरथ'नो हानाय नङा होनलाय गैया आंनि रायजोआव दुखु दाहा आलो आलो गोजोन
जेमार ओंखाम जाबाय नामा ना डिउटियाव होखाला नों आंनो आरे नाम्बार होनायावलाय बेसे गिदिर खोथा नाम्बार होनायालाय आं टाइम मोना दा बेसेबा बेस्थ' थायो आङो नुवाखै मानसियानो मा रायसम जालांदो जेमार अबे खारखोलै गथ'आलाय जेमारा दा खारबाय नामा साब्रै दं ओमफ्राय माथो रावबो रिप्लायबो गैया हारसिं बोखथानासो फाग्लिबाय बैनि थाखायथ' आङो फैला बाला रायलायनो सिरि सिरि खारखोमाजोबो आरो थांनोसै र' आंबो ओंखामबो संसै होनबाय आं थांथ'बाय दे थां इद्रिसाखौ नुदों नामा मा ओंख्रि जानायमोन ओंखाम दङ संथ'वाखैनो र' ओंख्रि संबानो जा दानो जाया 9:30 जा खैथा जाखोबा टाइमाबा 8 जाबाय नोंनि एसामिस नाया खोन्थागासिनो माथो ओंख्रि जानायमोन मा ओंख्रि जानायमोन बुंबाय सङाखै होनना बुंबाय नायानो माथोनो इखौबो नायबाय नाम्बार हर होननायखौबो नायबाय हरखाला नों होननायखौबो नायबायानो माथो आयु मा होननानै बुंबावनो आं नों आदाखौ होननाय जासिगोनसैलाय मा होननानै रायदावबावनो आंलाय होननाय जासिगोन दस' मा होननानै गाबज्रिबावनो बिदि होननाय जासिगोन दस' बामब्ला होनलाय नामा समायाखै होनलाय आधा घन्टा थागोन र' आधा घन्टा 19 मिनिट जाबाय आधा घन्टायाव सोर फैनो नागिरा मोखांखौनो दिन्थिबाय थानांसिगोन नामा सिरि सिरि नायखोमायो मानो सिरि सिरि मोथो मोथो नायखोमायो नोंसोर मानो दुखु मोनो आंनि गोसो दुखु मोनो आंनि गोसो खामग्लिहोयो मा खामानि मावो दा नों बायदिसिना मावो थांसै दे आं थांसै ओंखाम संसै गैला मानसि बाय बाय होमब्ला